हेलो लोगोफोर दसे लाइभ फैबाय आङो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर बयनिखौबो कमेन्टखौ फरायलांनोसै जायफ्रा आंनि लाइभआव जइन जाफैबाय दा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आङो गिबिथारावनो ओमफ्राय ओरैनो जास्ट दिनैनि दिनावहाय दसे लाइभ थानायस्लाय आरोना ओमफ्राय टावारा आंना बारा थिग जाया ओमफ्राय थेवबो नोंथांमोनजों दसे रायलायनोसै आरो ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे लाइकबो खालामनो हागोन आरोखि जायफ्रा लाइक होनो गोसो ओमफ्राय आं कमेन्टखौ फरायलांजेननोसै दे ओमफ्राय मा खालामबाय थाथ'लानो जाबाय आरोखि स्टुडेन्ट अफिसियेला मा होनदों नै फरायनोसै दे हेल' होनदों आरोखि हेल' ब्रादार आंनि लाइफआवहाय फार्स्ट टाइम जइन जाफैनो थाखाय थेंक इउसै ओमफ्राय बेजों लोगोसे राजा सनाया मा होनदों हाय आदा होनदों थेंक इउ ब्रादारनिसिम ओमफ्राय गोजोननाय थाबाय ब्रादार आंनि लाइफआवहाय जइन जाफैनो थाखाय स्टुडेन्ट अफिसियेला मा होनदों मा खालामदों आदा ओरैनो टाइम पास नोंथांमोनजों दसे सम लाइभआवहाय फैनो थाखायहाय फैबाय ओमफ्राय रायलायनो गोसो जादों नोंथांमोनजों दसे सम दा बयबो कमेन्ट खालामनो हागोन आरोखि जास्ट टाइम पास आरोना ओमफ्राय मारै दंलायो लोगोफोर खबर सबर मोजाङैनो दंलायो ना दा अबेनिफ्राय लाइभआव जइन जादों एसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरलायदो मारै दंलायो माब्रै गैलाया आरोना दा एसे मिथिनो लुबैयो अबेनिफ्राय लाइभआवहाय दङ दा बेनिखायनो आरोना ओमफ्राय राजा सनाया होनदों मा खालामदों ओरैनो दङ ओमफ्राय मा होनदों बिटन मा होनदों बिटन बिटिवाइआ होनदों गुड नाइट आदा होनदों थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय कमेन्टखौ खालामबाय था आंबो नायलांबाय थागोन आरोना ओमफ्राय माबाफोर कुइसन खालामनो गोसोब्लाबो कुइसन खालामहरनो हागोन ओमफ्राय लाइटनि कुवालिटिया बारा थिग नङा ओमफ्राय ओरैहाय बेराफारसे नेटआबो प्रब्लेम आरोना जोंना मानो होनना बुङोब्ला थाब स्ल' जानो हागौ आरोना थाबथा जानो हागौ मा रोखोम थांदों कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट खालामहरनो हागोन दे लाइभआ मा रोखोम जादों स्ल' जादों ना मादों एसे कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय आङो कमेन्टखौ फरायगोन दे नोंथांमोना कमेन्टखौ कमेन्ट होबाय थानो हागोन आरो समर नार्जारि ब्लगआ हाय होनदों हाय ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे थिरां बसुमतारिया होनदों मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया माबा थारुनजों अमा बेदर गोरानसोलै फंबाय ओमफ्राय मैदेर फैयाखै नामा थिरां बाबु ओमफ्राय मा होनदों प्रिटन बसुमतारि गुड नाइट आदा थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे ब्रादार मोना अबेनिफ्राय आंनावहाय लाइभआवहाय जइन जाखो एसे फर्मखौबो होदेरलाय थिखादो आरोखि साइज जानाय बायदि एसे आंबो मा डिस्ट्रिक्टनिफ्राय हरदों चिरांनि ना बाक्सानि ना उदालगुरिनि ना मानि ना लोगोफोर ओमफ्राय बे कमेन्ट ओमफ्राय बयनि कमेन्टखौबो आं फरायनो रेडिखा आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे राजा सनाया मा होनदों लाइक डन आदा थेंक इउ खिन्थु आं बारा रेन्स माबा माबि हेन फावथेनखौ बारा बानायलायलाङालै ब्रादार दे आङो माने बुहुद खम फैयो लाइभआवहाय गोसो जाबाल' फैयो आरोना ओमफ्राय प्रिटन बसुमतारि होनदों गहपुर थेंक इउ ब्रादार गहपुरनिफ्राय फैनायनि थाखाय ओमफ्राय नोंसिनि गहपुरथिंजाय मालाबा फावदुरखौ नागिरहैनांगौ दे बै फैला मेन्देलामोन मोनसे भिडिअ बानायदोंना फावदुर सना मालाबा बेरायहैनाय जागोन दे ब्रादार नोंसिनि गहपुरथिंजाय आवगोल थांदोंमोन आङो गहपुर ओरैहाय धेमाजि मा होनो जुननाय सिलाफोथार ओमफ्राय ओरैहाय मा होनोमोनलाय बान्दोरदहा बिश्वनाथ सारियालि आरोखि ना बेथिंजाय बेरायलाबायहैदोंमोन तेजपुर ओमफ्राय एदु थांनाय जायाखै बे समाव आंना इउटुब चेनेलानो गैयामोन आरोना ओमफ्राय गोजोननाय मोन्दों गहपुरनिफ्राय फैनायनि थाखाय थेंक इउ ब्रादारनिसिम ओमफ्राय खबर सबर मोजां दा ने प्रिटन ब्रादार बेनिफ्राय जिबिता बि अफिसियेला मा होनदों नै हाय होनदों हाय सिस्टार आंनि लाइभआव फैनो थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जास्ट आंनि दिनैनि लाइभआव फैनायनि थांखियानो ओरैनो जास्ट नोंथांमोनजों रायज्लायनो थाखायल' आरोना जेबो इम्परटेन्टथ' नंखाया
माबा मोनसे इम्परटेन्टब्लाथ' आंनो भिडिअ बानायखायो नालाय ओमफ्राय फ्रायनि नोंथांमोनाबो कुइसन खालामनो गोसोब्ला खालामहरनो हागोन आरोखि लाइभनि गेजेरजोंनो माबाफोर सोंथि खालामनो गोसोब्ला आरोना ओमफ्राय मारै दं मारै गैया कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय बबेनिफ्राय हरदों मा डिस्ट्रिक्टनिफ्राय मा गामिनिफ्राय आरोना ओमफ्राय कमेन्टखौ नायनोसैलायना लोगोफोर ओमफ्राय मा होनदों जिबिता बि अफिसियेला होनदों हेल' सार होनदों हेल' सिस्टार सार नङा आदा होनबानो जाबाय जिखिजाया जा जोंबो फिसासो नालाय सार नङा आरोना ओमफ्राय गोजोननाय मोनदों आंनि लाइभआव जयेन जाफैनो थाखाय ओमफ्राय मा होनदों प्रिमजि बसुमतारी होनदों नै माब्रै दं आदा मोजाङै दङ बिनानाव प्रिमजि ओमफ्राय खबर सबर मोजां दा ने ओमफ्राय बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे थुलुमि अफिसियेल डन थेंक इउ सिस्टार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आं बारा लाइक डन माबा रेन्सफ्राखौ आं बारा थुला थुलि खालामबाय थालाय लाङालै दे गाज्रि मोनब्लाबो दुखु दामोन दे मानो होनोब्ला आंनि स्टेन्डआबो बुहुत लुज आरोना एसे नांलांबायथाय गोलैनो नागिरो दाख्लैहाय मोनसे माबाया गादों आंना बै सुबायझाराव मोनसे दै देरबा केबिनेट मिनिस्टार इउ जि पि सार फैदोंमोन ना ओमफ्राय बेयावहाय माखासे भिडिअ लानो हाखु दाखु जानायावहाय बे बुस्थुआ गादों आरो ओमफ्राय आं गोदानबो लाफिननाय जायाखै एसेनो मावो आरोना ओमफ्राय नेटआबोथ' प्रब्लेमखा बुहुदनो ओमफ्राय नोंसिनि माबायाव थाबथादों खोमा ओरै गिदिंबाय थादों नामाथाय आंथ' दा थाल मोनला आरोना ओमफ्राय लोगोफोर दे कमेन्ट खालामबाय थानो हागोन ओमफ्राय आं गोजोननाय मोनबाय थुलुंनि अफिसियेल आंनि लाइभआव फैनायनि थाखाय राजा सना होनदों मोजाङानो जादों आदा थेंक इउ आंनि लाइभआव फैनो थाखाय ओमफ्राय मा होनदों राजेस नार्जारि मा होनदों नै मा ओंख्रि जाखो आदा होनदों जोंना ओंख्रिया माबासो थारुनजों अमा बेदर गोरान आरोना दिनैहाय बाजाराव खमथारमोन बेदरा 200 थाखा केजिनिबो मोनदोंमोन आरोना 250 200 280 बेबायदिनो आरो बहुत कुवालिटिनि दं ओमफ्राय 200नि गाहायावबो दंमोन खोमा माजे समाय बेदरफ्रा बिदिनो मालाबा समावहाय दाम खमनि मोनो ओमफ्राय मालाबा समाव नों 300 थाखाख्लायनि बायनाङो आरोना अमा बेदरखौ ओमफ्राय बोरमाबो ओंखारो ओमफ्राय नाफ्राथ' बहुद दाम खम आरो ओमफ्राय फरायबावनायसै आं कमेन्ट ओमफ्राय समर नार्जारि ब्लग होनदों ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखै ब्रादार जास्ट ओंखाम जानायनि सिगां नोंथांमोनजों दसे लाइभआव थानो होननानै थानाय जाबाय आरोखि ना दिनैनि दिनावहाय ओमफ्राय खबर सबर मा रोखोम समर ब्रादार दाख्लै गगा मोनसे दङ आरोना ओमफ्राय जिबिता बि अफिसियेला मा खबर सार होनदों नै बेखौ नायखांखाबायानो बोरैबा फार्स्टसिम थांफिनो आरोखि आं माबाखौ नायलायो दे आदा नै मा जालायखो दे माबायालाय आं लाइभ कमेन्टखौ फरायलांगासिनो दे थिरां बसुमतारी मा होनदों आदा आं बिजिनि फानबारिनिफ्राय आदसा थेंक इउ बिजिनि फानबारि नोंसिनिथिंजायबो मैदेर ओंखारखायोलै ब्रादार माने जोंनि खाथियाव थानाय मोनसे फंबाय थिरां दं आरोना आं बेखौसो माबा हरदों नामा सानदोंमोन आरो ओमफ्राय जोंनिथिंजायबो मैदेर फैयो आरोना मानो होनना बुङोब्ला ओरै मानास माबा खाथि जायोना ओरैहाय मानास रडआ खाथि जायो दा बेनिखायनो आरो ओमफ्राय नोंसिनिथिंजायबोथ' फैखायो थेंक इउ बिजिनि फानबारनिफ्राय हरनायनि थाखाय फंबाय थिरां गोजोननाय थाबाय फंबायनिसिम ओमफ्राय राजा सना मा होनदों आं नोंसिनि खाथिनिनो आदा अके राजा सना थेंक इउ जोंनि खाथिनिफ्राय कमेन्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाजारफ्राव लोगो मोनब्ला थां थेख्लाय आरोना आंखौ नुयोब्ला उनजों फैनानै ओमफ्राय समर नार्जारि ब्लग उदालगुरिनिसो आदा थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव उदालगुरिनिफ्राय जयेन जानायनि थाखाय बुहुद एक्साइटेड आरोना आङो उदालगुरियाव थांनो थाखाय र' सम मोनब्ला सम मिलायोबा थांनाय जागोन आरोना आङो एसे थांथ'नाय जायाखै ओमफ्राय आं थांब्लाबो बाइकफोरजोंसो थांगोन आरोना गारि गुरि फिसाफोरजों थाङा माने बाइकजों गिदिङोब्ला एसे साबसिन मोनो आङो एसे मालाबा गोसो जाब्ला थांगोन आङो र' एसे थाङोब्ला बाइक होखागोन दे ओमफ्राय थांनो गोनांखाबो आङो दे लोगो मोनगोन दे ब्रादार समर नार्जारि थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय टुलुमि अफिसियेल फ्रम चिरां थेंक इउ सिस्टार नोंसिनि चिराङावसो ने दाबो मा गामि आं मिथियाखै दे चिराङाथ' चिरां आंबो चिरांखा गोजोननाय मोन्दों नोंनि भिडिअखौ नायो आङो माजे समाय ओमफ्राय नोंबोथ' आंनि भिडिअखौ नायखायो थारमाने जों गावजों गाव सापर्ट होलायनांगौ आरोना नों आं सापर्ट होलायनानैसो जोंबो बेबायदिनो मोनसे प्लेटफर्माव दावखोलांनो हागोन आरोखि जोङो समाजनि थाखाय हानायखिनिखौ जों मोजां मावलांनो नाजागोन
ओमफ्राय फ्रायनो जोङो हेफाजाब होलांगोन आरोना रायजो राजानि मोजां खामानि मावलांनो थाखाय दा जों जेरावखिया जों लिंहरो बेयावनो थाङो आरो जों नापस खालामा अबावबा फै बेबायदि समायसा जाबाय होननानै जोंखौ रिकुवेस्ट खालामहरो जोङो थाङो दाबो सासे ब्रादारा आंनोहाय डकुमेन्टस हरदोंलाय आर्मि जबाव मावगासिनो दङ ओमफ्राय बिनि टटेलि डकुमेन्टसा गोमानानै दंजोबो बेखौ आं गाबोन ससेब्लाबो भिडिअ बानायना होगोन आरोना आंखौ दहननिफ्राय रिकुवेस्ट खालामदों बे ब्रादारा मानो होनना बुङोब्ला बिनि पार्सनेल माखासे डकुमेन्टसबो दंमोन दै बियो गोमानानै दङ टटेलि दा आंखौ खावलायनाय हिसाबै आं बे भिडिअखौ गाबोन फुङाव लाबोगोन दा आङो फुल एड्रेसखौ हरबाय आरो बियो दा आं गाबोन बानायगोन आरो बेफोरबायदिबो जायो आरोना ओमफ्राय जोङो हानायखिनिखौ जि हायो बेखौनो जों समाजनि थाखाय मावलांनो नाजागोन आरोखि ना दा जोङो सानो जों बेबायदि रायजोफ्राबो जोंखौहाय मोनसे सहाय होनांगोन मानो होनना बुङोब्ला साबसक्राइब खालामनानै बा सापर्ट खालामनानै जोंखौहाय मोनसे जौगाहोलांनांगोन आरोखि ओमफ्राय जोङो हानायखिनिखौ जों हेफाजाब होलांगोन आरोखि दा गोजोननाय मोन्दों आं कमेन्टखौ नायफिननो दै फ्रम सिङाव दंमोन नालाय ओमफ्राय महेन्द्र बसुमतारी होनदों आंहा दासोलै ब्रादार थेंक इउ ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आङो ब्रादार महेन्द्र ओमफ्राय माब्रै दङ ब्रादार महेन्द्र दासान्दि ओमफ्राय समर नार्जारिया मा होनदों नै मासबादनि थेंक इउ मासबादनिफ्राय हरनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आङो मासबाद आं दिखियाजुलि बे साइडजों र' थांगोन आंनि न'नि मानसिबो दंहैयो दै दिखियाजुलियावहाय मानो होनना बुङोब्ला आंनि बिब' असेनि फिसाजोफ्रा हाबा जाहैनाय दङ दिखियाजुलियाव ओमफ्राय आं दिनैसिम थांनाय जायाखै मा गामि बेखौबो आं डिटेल्स सोंनानैबो लाफ्लाङाखै आरोना ओमफ्राय थांगोन आङो बुहुद एक्साइटेड गोदोनिफ्रायनो थांनो गोसो आङो मानो होनना बुङोब्ला आं दिखियाजुलियाव खेबसेबो थांनाय जायाखै दै थांनाय जायोब्ला एसे बेरायगोन ओमफ्राय आं कमेन्ट नायदो दे पुफि ब्लग हेल' ब्रादार मारै दङ फ्रम क'क्राझार थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआवहाय फैनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आंथ' थांबाय थाखायो क'क्राझाराव ओमफ्राय माजे समाय मालाबाफोर लोगो मोनोब्ला उनथिंजाय फैनानै थां थेख्लाय दे खुनु टेनसन गैया थां थेख्लाय आं नोंनि लोगोलैबानो होनबानो जाबाय आरोखि ओमफ्राय आं बुंखानाय थाखाबाय ओमफ्राय मानिफ्राय मबेनिफ्राय मा डिस्ट्रिक्टनिफ्राय लाइभआव जयेन दङ एसे फर्म होनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोखि ना आं एसे मा डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि चेनेलखौ नायसाबो आं एसे मिथिनो लुबैदों आरोखि दा बेनिखायनो फर्म होदो खोन्थाहरबानो जाबाय दा गोजोननाय मोन्दों ब्रादार आंनि लाइफआव जयेन जानायनि थाखाय ओमफ्राय कुवालिटिया मा रोखोम जाखो मबाइलाबोथ' आंना दाम गोसानिसो ओमफ्राय दा बेनिखायनो आंना पिकचारनि कुवालिटिया मोजां फैया हाइफाइ फैया थेवबो आङो मेन उद्देश्य मेन घटनाफोरखौ सेबखांनानै होयो भिडिअ ट्राइ खालामदों माबाखौहाय लानोहाय आरोखि ना एसे उनाव र' ट्राइ खालामनि 16 माबाखौहाय 13 प्र'खौहाय आरोखि ना मेक्सखौथ' हाया 13 प्र' आरोना आपेल एसे उनावहाय आरोखि ना लोगोआलाय जासिगासिनो दं आंना बाफिया फेडारेल बेंकनि अपोजिट मबाइल दखान बहुद गिदिर दङ आंनि लोगो आरोना बाफि होनो बेखौ नोंथांमोनाबो निसय मालाबा लायनो हागोन फुरा नों मा साइसआव लाबोनाय मोनजोबगोन आरोखि नोङो मा खालामनो गोसो मा होनोमोनलाय फाइनान्स लानो गोसो ना मानो ओमफ्राय माखासे मबाइलफ्रा जिर' डाउन पेमेन्टआवबो मोनगोन आरोखि ना ओमफ्राय लायनो हागोन आं लाथ'नाय जायाखै नोङो फाइनान्सआव लाब्लाबोथ' नोङो फैसाखौ हरनांखायो नङा होमबा दा बेनिखायनो आं लाथ'नाय जायाखै आरो मानो होनना बुङोब्ला बे मबाइल बोराइजोंनो सोलिथ'गासिनो दंथ'यो आरो न'आव गंसे दंबावो गंनै बेजोंनो आरोना बेनिखायनो पिकचारनि कुवालिटिया मोजांबो फैया जानो हागौ दा आं कमेन्टखौ नायलांनि दे बयनिबो कमेन्टखौ आं नायगोन दे एसे नेथ' मानो होनना बुङोब्ला आंना लाइभआवहाय मानसिया बुहुद खम फैखायो आं लाइभआव थाबाय थानाय जाया नालाय दा ओंखायनो आं मोनसेबो कमेन्टखौ बारलाङा आरो नोंथांमोना साननो हागौ आंनि कमेन्टखौ नायाखै नायनि दे ओमफ्राय BL बड' गामिं थेंक इउ ब्रादार हेपि नाइट होनदों नै गोजोननाय मोन्दों आंनि लाइफआव जयेन जाफैनायनि थाखाय दे थेंक इउ ब्रादारनिसिम ओमफ्राय जिबिथा बि अफिसियेल आं उदालगुरिनि आदा थेंक इउ जिबिथा सिस्टारना ब्रादार मोनबाय आंनि लाइफआवहाय उदालगुरिनिफ्राय जयेन जानायनि थाखाय ओमफ्राय आंबो नोंनिखौ चेक खालामगोन दे दा जिबिथा बि अफिसियेल नोंनिबोथ' चेनेल दङ जानांगौ आं गासैखौबो सापर्ट खालामना हरजोबो दै मानो होनना बुङोब्ला बयबो वाच टाइमनि गोनांथि सोरबा बायदिया मनिटाइजेसन खालामनो थाखाय बेबायदिनो साबसक्राइबारनि वाच टाइमनि गोनांथि जायो नालाय दा आं गासैनिखौबो आं सापर्ट खालामना हरजोबो दा जों गावजों गाव सापर्ट खालामलायनो हानायासो बयनिफ्रायबो देरसिन आरोखि ना आं सानो
सोरबा बायदिया गेदेर चेनेल जायोब्ला गावखौनो एसे मा होनो एटिटिउड बायदि मोननानै लायो आरोना दुबगांनो खिन्थु आंनाव बेबायदि मैला गोसो गैया दे आं बयजोंबो खुलाखा आंनि सिदाखा आं बयखौबो सापर्ट होखायो आरोखि ना सोरबा बायदिया साननो हागौ बे बिदि सापर्ट होआ माया होननानैहाय आं चेनेल फिसाब्लाबो आं अनसायो दै मानो होनना बुङोब्ला जोङो गावजों गाव अनलायनो हानाय अनसायलायनो हानायासो बयनिफ्रायबो देरसिन आरोखि ना आं कमेन्ट नायनि दे लोगोफोर जिरेमिया राभा होनदों नै हाय ब्र मारै दं ब्रादारा राभादां थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव जयेन जानायनि थाखाय मोजां ब्रादार मोजाङैनो दङ ओमफ्राय ब्रादार वेर फ्रम बबेनिफ्राय खोन्थाहरदो आरोखि ना ओमफ्राय गोजोननाय मोन्दों लाइफआव जयेन जाफैनो थाखाय ओमफ्राय टटेल बयस फंबाय फैदों नै हाय ब्र माब्रै दङ खबरफ्रा मोजां फंबाय मोजाङैनो दङ खबरफ्रा ओमफ्राय नोंलाय माब्रै दङ ओमफ्राय आं कमेन्ट नायबावनोसै दे थुलुमि अफिसियेल होनदों ब्रादार गाबोन सालबारि बाजार फिल्डआव गार्लस फुटबल गेमखौ नायफैगोन ना नायफैया ब्रादार ट्राइ खालामनि र' आं माने हास्लाबो बायदिब्ला थांगोन आरो ना ट्राइ खालामनि ओमफ्राय बेजों लोगोसे खेलायाथ' मिथिया बायदि मोनखादों आङो भुटानजों नालाय ओमफ्राय माखासे भुटाननिफ्रायबो डान्स पारफरमेन्स खालामग्राफोर भुटाननि गार्लसफोर फैगोन बायदि आरोखि ना ओमफ्राय नायनि ट्राइ खालामनि दे ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला जोंना बेयावबो साखाथियावबो मोनसे 2 नं लन्थिबारियावहाय खेला जागासिनो नालाय ट्राइ खालामि दे ओमफ्रायथ' भिडिअ खालामनाय जाखागोन जेनेबा ओमफ्राय मिनि बर' माब्रै दङ ब्रादार थेंक इउ मिनि ब्र' आंनो फैदोंमोन मैदेरा अके होनदों नै नंगौ नामा ब्र' जोंना मोनसे मा होनदों रादाब मा होनो रादाव 350 समाया अके थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव फैनो थाखाय ओमफ्राय बेजों लोगोसे थिरां बसुमतारिया मा होनदों नै आदा फानबारियाव खालि फुजायाव फैलै आदा अके थेंक इउ ट्राइ खालामो दे फंबाय दे थांनाय जायोब्ला लाइभ होखागोन आङो दै लाइभ होगोन ओमफ्राय मिथिखागोन आरो सिगां आङो एसे माबा होगोन आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों नांला बांसा चेनेल नोलै जोंना नांला बांसा चेनेल ओमफ्राय आं फरायलाङि दे थांफिनजोबलाय लांबायसो हाख्लायाव सिनेमा नायनो फैदे दस होनदों ट्राइ खालामि दे नायहैजागोन दे ट्राइ खालामि ओमफ्राय थुलुमि अफिसियेल होनदों आं मा होनदों सान्तिपुरनि ब्रादार आं नोंनि भिडिअखौ आपल'ड होबाथाय फुल नायजोबो थेंक इउ थुलुमि सिस्टार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय नों आं नायलायाब्लानोथ' जाखाया नालाय आंबो नोंसिनिखौ नायखायो दै मालाबा समफ्राव आं कमेन्ट खालामनो बावो बेनोल' आरोखि ना आङो खिन्थु आं बयनिखौबो नायो दे आङो नटिफिकेसन अल दंजोबखायो रावनिखौबो आं नटिफिकेसन अफ खालामा आरोना जोंनि मानसिबाथाय आं गासैखौबो नटिफिकेसन अल खालामना लाखायो थिं होफैनाय लोगो लोगो आं बेस्थ'ब्लाबो नायनाय जाया आरोना माबाफोर आंना बुहुत बेस्थ' थायो मानसिनाय ओमफ्राय फ्रि टाइमाव थाबायथाय आङो खालामनानैहाय नायना होयो आरोना कमेन्ट खालामनो बावो मालाबा समफ्राव कमेन्ट थाङो जानांगौ नेक्स्टखौबो आं भिडिअखौ नायो दे ओमफ्राय बेबायदि आरोखि गोजोननाय मोन्दों सिस्टार भिडिअखौ नायो थेंक इउ स' माच सिस्टारनिसिम ओमफ्राय मा होनदों फैबा नार्जारि फार्स्ट कमेन्ट फंबाय मा खबर मोजां दा अके मोजांलै इसोरनि अननायाव जिन्दायै दङ आरोना गोथाङै दङ मथा मथि ओमफ्राय ब्रादार खबर सबर मोजां दा फैबा ओमफ्राय राजा सना होनदों नै आदा नों इउटुबनि अनगा माबाफोर मावो ना मावो इउटुबजोंल' थांनानै थायाना ब्रादार जोङो गुबुनावबो मावनानै जानांगोन फिउचारावहाय जोङो बिजनेस मावो आरोना बेबायदिनो थुक थाक मा मोनो बिजनेस मावो थगायनानै गैया खामानि थायोब्ला जोङो बेबायदिनो बल्डार बायदिसिना बोयो खामानि कम्पानिफ्रावहाय सोयो आरोना दामफारजोंहाय लायनानैहाय कम्पानियाव सोयो आरो ओमफ्राय हानायखिनि जा आवटफ्रावहाय फिसा फिसौ बिजनेस थाबावो आरो बिनि गेजेरजों ओमफ्राय इउटुबा साइडआव लांफानाय आरोखि माने जोंथ' दा न'खर जानाय हिसाबै फेमिलि हिसाबैहाय इउटुबजोंल' थांनानै था गाज्रि दामोन दे फुरा नेट
अनजालि बर' हाय ब्रादार मा खबर होनदों बेखौ सोंखांखाबाय आं। अनसु डेलि ब्लग फैदोंमोन बाजै फैदोंमोन नै जाखांबाय नामा होनदों नै जाथ'वाखै बाजै ओंख्रिया थारुनजों अमा बेदर गोरानसो। मोजां दा बाजै ने अनसु डेलि ब्लग खबर सबर दासान्दि गोजोननाय मोन्दों बाजै नों लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दे। आंनिया बुहुत नेट प्रब्लेम जादोंलै मानो होनना बुङोब्ला फाग्लासो नेटआनो गिदिंबाय थायो। सोरबा फन हरदेरना होबाय फुरा दानो नेटआनोसो प्रब्लेम जाना होबाय नै दाना। गोजोननाय मोन्दों बाजै लाइभआव फैनो थाखाय दे। ओमफ्राय आङो नायबावनि दे ओमफ्राय हादत बसुमतारी होनो बोरै दं आदा बाजै थेंक इउ मोजाङै दङ फंबाय आंखौ सोंहरनायनि थाखाय। ओमफ्राय बिबि ब्लग होनदों नै 01 ओमफ्राय आंनिखौबो खालाम आदा आं खैला मैलानिनो आदा अके जागोन दे फंबाय दे खुनु टेनसन गैया दे बाजाराव लोगो ला दे आंखौ खुनु खोथा गैया आं बयखौबो सापर्ट खालामखायो दे। ओमफ्राय फेमिलि सिम्पोल सकिं होनदोंना ओमफ्राय ओंखाम जाखांनानै फै अके अके थेंक इउ टिउ ओमफ्राय ओंखाम जाखांनानै लाइभआव फैबाय आं ब्र' अ दे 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 आंबो दा चेक खालामहैगोन दा। ओमफ्राय बिबि ब्लग ओंखारगौरा आंना बिदिबां गिदिंबाय थाखादों ओरैबायदि प्रब्लेमखा नेटआ जोंथावथावखा आरोखि मोनसेबो लाइटबो होजाया माबो होजाया। सिगां मोजां नाङोमोन ओमफ्राय बे टावारनि ओरै खावासांखौनो बोरैबा फिदिङा हरखोना माखोथाय ओमफ्राय ओरैबायदि प्रब्लेम जाखासै आरोखि नेटआ दा ओरैबायदि दुखुनांथावथाव ओंखायनो आं बायो आरोखि लाइभआव फैनोहाय नङालाय लाइभआव जिरो आरोखि आं नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो थाखाय। ओमफ्राय दा नेटनि थाखायनो बाथावथाव आरोखि ना। ओमफ्राय फरायनि दे ओमफ्राय रैथुन बसुमतारी होनदों सिटि होनदों नै सिटि मा होनखो मोजां लिरफिनबा जाबाय आरोखि दे ब्रादार। ओमफ्राय कमेन्टआ गोबां थांलांबाय नै फेमिलि सिम्पोल सकिं होनदों मा लाइफ आलाय मा जाखो लाइभआलाय होनदों ओरैबायदि नेट प्रब्लेम। ओमफ्राय एस पि प्रडाक्ट होनदों नै माब्रै दं ब्र होनदों ओमफ्राय मोजाङैनो दङ ब्रादार। ओमफ्राय खबर सबर मोजां दा ने? ओइ नोंना निंजाया सफैबाय दा गारिया निंजायासो बिहरबायमोन ब्रादारा गारिखौहाय गारिया सफैखोना माखो सफैयोब्ला खैला मैलायावहाय एसे नायनांगोनलै। ओमफ्राय एस पि प्रडाक्ट ब्रादारा जोंना निंजा बिहरदोंमोन अर्डार खालामबायमोन बाइकआ निंजा होनब्लाथ' मिथिखागौ नोंथांमोनहा बेसेबां दामनि गारिया 18 लाख बिदिख्लाय आरोना। ओमफ्राय एल सि बैदेम बसुमतारिया मा होनदों लाभ प्लासल' हरदों आरोना थेंक इउ सिस्टार चिरां बसुमतारी होनदों आदा मैखौ जोंसो जंना लानो होसोयोलै आदा अ थेंक इउ एसे हरै मोखां जायोला खिबुजों ब्राव सावनानै खारफिननांगौ मैदेरखौ। ओमफ्राय सारास ब्लग होनदों नै हेल' आदा मा खबर जास्ट सिम्पोल ओरैनो लाइभआव फैदों आं सिस्टार टाइम पास ओंखाम जानायनि सिगां आरोना। ओमफ्राय आंना बुहुत प्रब्लेम जायो नेटआ मानो होनना बुङोब्ला स्ल' गिदिंबाय थायो ओमफ्राय पिकचारनि कुवालिटियाबो मोजां फैया आरोना। दा गोजोननाय मोन्दों सिस्टार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय सारास ब्लगआनो सोंफिनबावदोंना सोरना थाबथाखो आदा आंनानो फुरा नेट प्रब्लेम जादों ओमफ्राय फन फैदेरना होदोंना फन हरदेरगासिनो दं लोगोफ्रा ओमफ्राय बेयावनो फुरा थाबथायो आरोना ओरैनो खुनुरुखुमसो नांखायो नेटआ थेवबो फन फैदेरना होनानै बेबायदि आरोखि। ओमफ्राय जों मा होनदों जोंदि ब्लग होनदों नै सारास ब्लग हाय होनदों लोगो जालायबानो जाबाय आरोखि नोंसोरो। ओमफ्राय अनसु डेलि ब्लग वेलकाम होनदों बाजै थेंक इउ ओमफ्राय बे बाजैनिया अनसु डेलि ब्लगनि चेनेल दं दै नोंथांमोना नायनो हागोन। बे बाजैया माजे समाय एन्टारटेनमेन्ट भिडिअबो लाबोयो हाबनानै नायनो हागोन दे। अनसु डेलि ब्लगआ सिगां जिया रानिमोन ओमफ्राय बै दाख्लैहाय जिउ गोमानाय बे माबाया मामोनलाय सांगि सिस्टारमोना फैदोंमोन ना दुगामोन ओमफ्राय दा बर' राइडारमोन ज' भिडिअ नुदोंबो जानो हागौना बाजैखौहाय बिसिनि चेनेलावहाय फल' खालामनो हागोन बाजैखौहाय अनसु डेलि ब्लगखौ दे। ओमफ्राय बेजों लोगोसे बिबि ब्लग मा होनदों नेटआनो स्ल'थार ना आदा खामानि गैया नेटआ। ओमफ्राय सारास ब्लगआ मा होनदों नै जोंनि ब्लग हेल'
जुंगलि ब्लग हेल' होनदों आरोखि लोगो लालायबानो जाबाय। ओमफ्राय अनसु डेलि ब्लगआ मा होनदों नै आं चेन्नाइआव दं दा अपारेशन दं मदि मा होनदों मन्दियाव आइयो बाजै आं मिथियाखै दे मादि सोरथो माथो जादों दे आं दा नोंनाव कल खालामगोन दे नङाला दाथ' मोनाबाय गाबोन फुङाव फन खालामगोन आं दे बाजै नोंनावहाय ओमफ्राय सोर मा जादों जेखिजाया जा गाबोन खबर लानायसै आं बाजै दे चेन्नाइआवसो दंहैयो ने माला थाङा बिबा जेखिजाया जा आं फन खालामनाय नोंनाव बाजै दे ओमफ्राय बिबि ब्लग औ आदा जागोन अ थेंक इउ अनसुमा बर' मा होनदों आंना दासो ब्रादार टाइमखौनो होसोनो हास्लाबा बेहेरायाव थानाय हिसाबै अ थेंक इउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सारास ब्लग होनदों लाइक हरबाय आदा अ थेंक इउ सिस्टार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दे आंबो नोंसिनिखौ नायो दे भिडिअखौहाय बानायलांबाय था माजे समाय कमेन्टल' खालामनो बावो आरोखि आं ना मानो होनना बुङोब्ला आं बयबो जोंनि जेसेबांनाखि बर' इउटुबारफोर दङ आं हानायखिनिखौ सापर्ट होयो आरो नायखायोबो दे ओमफ्राय मा होनदों एस बि प्रडाक्टआ होनदों फुजा जोबनानैसो मोनगोन ब्र' अके साफ्रेनायनांगौलै खैला मैला बाजारखौ पार्ट मोनसे दे निंजाखौ आं सालायफेरनो मोनाखैलै गारिखौहाय जोंना बे एस बि प्रडाक्टआ चेनेल दङ दै बे ब्रादारा ओरैबायदि स्मार्टखा अस्ट्रेलियानिबो हास्लाबा जोंहा लेंगुवेजाव हिन्दी इंलिस मोनसे लेंगुवेज मथा मथि इन्टारनेसनेल हिन्दी इंलिस जेसेबांनाखि भाषा स्मार्ट दै ब्रादारा मालाबा समफ्राव खोनाबायबो जानो हागौ जोंनि परबतजरा फोजोबखां क्लाबनि बानजायनायाव फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंजानायावहाय ब्रादारा ओरैबायदि अस्ट्रेलियान्सनि बायदि इंलिस होदोंमोन ना बे ब्रादारा दै ओमफ्राय चेनेल दङ दे नोंथांमोना निस्सय मिथिखागोन बे ब्रादारा माबायदि स्मार्ट दै भाषायावहाय इंलिस हिन्दी बिनि चेनेलावनो थांनानै नाय एस बि प्रडाक्ट ओमफ्राय बियो बाइक अर्डार खालामदों जाहैबाय अनलाइन माबा खालामदों जाहैबाय निंजा 18 लाख आरोखि ना बे बेसेबां इखौ अर्डार खालामखो गावसो मिथिसिगौ आरोखि निंजा साफ्रेनायगोनलै ब्रादार दे निंजाखौहाय गारिखौ सफैब्ला ओमफ्राय एन बि दैमारि बि आइ सफैदों जोंना लाइभआवहाय एसे आवगोलथ' आंना नेटआ स्ल' जादोंमोन थाबथादोंमोन गोजोननाय मोनबाय बि आइ लाइभआव फैनो थाखाय जाखांबाय नामा बि आइ होनदों ओमफ्राय जाथ'वाखै बि आइ ओंख्रि ओंखाम मोननानै रेडि आरोखि जास्ट लाइभआवहाय दसे आरो ओमफ्राय मोजां दा बि आइ ने बि आइआथ' आंनाथ' बि आइआ गोजानावसो थायो नालाय काश्मिरावसो जब मावो आरोना बि आइआ ओमफ्राय आंनि लाइफआव सोर सोर दं जयेन जाहैनो हागोन बेरला बर' चेनेल बिनि हासबेन्ड बि आइआ बेरला बर' चेनेल दे थांनानैहाय सापर्ट खालामहैनो हागोन मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि बयनिबो सापर्ट नांगौ बुहुत मोजां मोजां कनसेप्ट लाबोयो दै नोंथांमोना चेनेलाव हाबनानै नायोब्लासो मिथिगोन दे दा बेनिखायनो सापर्ट खालामलायनो हागोन आरोखि आइजो माहारिनि सासे बुहुत मोजां मोजां गियानि गुनि कन्टेन्ट लाबोयो आरोना आबां जाबां आल्थु फाल्थु भिडिअ लाबोआ दे थांनानै नायहैबासो मिथिगोन आरोखि ओमफ्राय एस बि प्रडाक्टआ होनदों एथ' दाम गोसानि नङा ब्र' एसे खमनिसो जायो अब्लाबोथ' निंजाना कावासाकि निंजा लाइभआवहाय आङो कावासाकि साफेरनो मोनाखै थेवबोथ' 18 लाखनि एसे गाहायाव जागोन ना एसेल'सो खम साख्रेनायगोन दे हा मा फार्स्ट टाइम हिसाबैहाय ओरैहाय जोंनिथिंजाय निसिमा हिसाबै लाबोगोन ब्रादारा निंजा गारिखौहाय रावबोथ' नुवाखैना ओरै जों निंजा गारिखौ ओमफ्राय कमेन्ट नायनि दे जुंग्लि लाभ होनदों हेल' आदा निउ साबसक्राइबार अ थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआवहाय फैनानैहाय आंनि चेनेलखौ सापर्ट होनायनि थाखाय दे गोजोननाय मोनबाय रोजा रोजा ओमफ्राय बबेनिफ्राय ब्रादार ओमफ्राय दा नोंनिबो चेनेल दंब्ला आं नोंनि चेनेलखौबो चेक खालामगोन दे मानो होनना बुङोब्ला आंनि बै सिगांनि फुराना भिडिअफ्राव हायोबा हेल' खालामहर आं चेक खालामनानै गाबोननि गेजेरसिम आं सापर्ट खालामहरगासिनो दङ दे ओमफ्राय मा होनदोंनाय बिरबाय मिक्सआ होनदों लाइक डन आदा दादा होनदों नै आं बारा लाइक डनफ्राखौ माबा खालामस्लाबालै ब्रादार दे थेवबो आं बयखौबो सापर्ट होगोन नोंसोरखौबो सापर्ट होगोन दे माबायाबो स्टेना एसे बुहुत लुज दे थुला थुलि खालामबाय थाला नेटआबो बुहुत प्रब्लेम बोरैबा थुलुनबाथाय सेस दा खुलुमहरदों थेंक इउ आं नोंनि खुलुमहरनायखौ मिथिखागौ आं दा सापर्ट खालामगोन ओमफ्राय बाजैया अके जागोन होनहरदों नै चेन्नाइआव दंहैयो बाजैया अनसु डेलि ब्लग आं कल खालामहरगोन आरोखि दे
अके गाबोन होनदों नै बाजैया दाथ' जागोनसो होनफ्रांलाय लांबाय आंनो गाबोन कल खालामगोन आं बाजै दे गाबोन नोंसिनिजों थांगोन आङो ओइ फुटबल खेलायावहाय मा होनोमोनलाय थुक्राझार सालबारियाव आरोखि बालाजाहार होनदो ओमफ्राय बान्था बर' हेल' ब्रादार फ्रम कर्नाटका अके थेंक इउ खुलुमहरबायलै कर्नाटकानिफ्राय हरनायनि थाखाय ओमफ्राय कर्नाटकानिफ्राय हरनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आरोखि ना ओमफ्राय माब्रै दं फंबाय खबर सबरा ओमफ्राय बिरबाय मिक्स होनदों एस पि प्रडाक्ट ग्रेट ब्र' नोंखौहाय माबा खालामहरबाय दे ओमफ्राय सापर्ट खालामनो हागोन एस पि प्रडाक्टखौहाय डेन्जारखा इयो ब्रादारा जोंना एस पि ब्लक 01 एस पि प्रडाक्टआ मा गामिनि आदा सिनायगोन दां आं जोंनिनो खाथिनिनो बे एसके प्रडाक्टनावनो सोंहरदो कमेन्ट खालामनानै दे जोंनि चिरांनिनो आरोखि ना निसिमा ओनसोलनि ब्रादाराबो बहुद हिटखा आरोखि ना फुरा वेस्टार्न ब्रादारा रकबो होयो बिथाङा खनो रकबो ओमफ्राय मा होनदोंनाय एसि प्रडाक्टआ होनदों बिरबाय मिक्स थेंक इउ सै ब्र' थेंक इउ नोंसोर सापर्ट जालायबानो जाबाय एस पि प्रडाक्ट वेलकाम होनदों ओमफ्राय मुनु बसुमतारी ब्लग होनदों हाय आगै होनदों थेंक इउ आब' आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आङो ओमफ्राय बे मुनु मा होनदों मुनु बसुमतारी ब्लगआ चेनेल दङ सापर्ट खालामहैनो हागोन आरोखि ना बियो आब'नि चेनेल बयबो भिजिट खालामहैनो हागोन ओमफ्राय एस पि प्रडाक्टआ मा होनबावदों नै बिबि ब्लग 01 आं खैला मैलानिनो ब्रादार थेंक इउ दा ब्रादारानो खिथाखाबाय दा नोंथांमोनहा चेनेलाव थांनानैहाय फुरा सापर्ट खालामलायबाय थानो हागोन ओमफ्राय मालाबा लोगो मोनोब्ला रायलायलायबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय बिरबाय बिरदावखौ आङो बाहागिसो जायो आदा अके ओमफ्राय बेजोंबो एस पि प्रडाक्ट खैला मैलानि बाजार थारनि ना मा रियेल नामाखौ खोन्थाहरदो आं खोन्थाहरनायसै दे मथा मथि खैला मैला बाजार एरियानिनो आरोखि ना बे बाजारनिनो होनजायो वेस्टार्न दै ब्रादारा थांना नायदो सेनजा सिफायखायो भाषाफ्रा इंलिसफ्रा अस्ट्रेलियानि बायदिल' होयो थांना नायदो बिनि चेनेलखौ खिन्थु फुटबलनि मानि बहुद माबा लाबोयो आरोना थांनानै नायबानो जाबाय ओमफ्राय बिथाङा फुरा बिनावहाय ब्लग भिडिअ माबा माबि फैनोबो हायो आरोना मानो होनना बुङोब्ला ब्रादारा निंजा गारि अर्डार खालामदों नालाय बहुद गोबाव लायो निंजा गारि सफैनो 18 लाख लायो आरोखि ना ओमफ्राय हनै 37 लाख 40 लाख लायो बे निंजा गारिया जायनि फलावहाय कारफ्रानो बिदि लाया दा बेबायदि आरोखि ओमफ्राय मा होनदों मनु ब्रादारा खबरफ्रा मा बायदि आगै मोजां आब' मोजाङैनो दङ खबरालाय ओमफ्राय इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरोखि ओमफ्राय जुंलि लाभ मा होनदोंनाय अके आदा होनदों थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे खनसु डेलि ब्लग बाजैया मा होनफिनदों बाल नायफैयो नामा होनदों बल नायफैयो नामा औ नायगोन बाजै नायगोन ट्राइ खालामनो नागिरदों आं गाबोन मानो होनना बुङोब्ला लेडिसफोरनि खेलाना ओरै भुटान ओमफ्राय भार्सेस माबा दा जोंनिया साइनामाथाय क'क्राझार जिखिया जा भुटान इण्डिया जाहैबाय आरोखि नामावहाय खेलाया नायहैनायनिसै आरोखि ना माखासे आर्टिस्टफोरबो फैगोन खोनादों आं गावसिनिफ्रायनो होनदों ओमफ्राय डान्स पारफरमेन्स खालामनो थाखाय भुटानिसफोरबो फैगोन आरोखि गावसिनिफ्राय गाबोन नायहैगोन बाजै ओमफ्राय नोङोहाय गाबोननि गेजेरावहाय खबर लागोन आं माब्रै जादों माब्रै जायाखै सोर मा जादों थिरां बसुमतारिया मा होनदों आदा जोंना ओंख्रिया मा होनदों नोंसिनिजों एखेलै आदा बिराद मोजां बिदिब्ला थारुनजों अमा बेदर सोरुथु ओमफ्राय मा होननांगौ सख्रि जोर होननायसै आरोखि सावथालनि थारुनजों अमा बेदर ओमफ्राय मा होनदों एस पि प्रडाक्टआ मा होनदों सोमखोर बसुमतारी फैलाव नार्जारि होनदों मा ओंख्रि जाखो आदा ओइ जोंना ओंख्रिया थारुनजों अमा बेदर आरो जाथ'वाखै दा जागोन दसेनि उनावहाय ना ओमफ्राय बेजों लोगोसे पि प्रडाक्ट अके सिनायनाय आं ब्रादार अके नोंसोर लोगो जालायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बानायस ब्र होनदों मोजां दंना आदा मोजां ओमफ्राय बिबि ब्लग मा होनदों
ब्लु हर आदा आं ब्लुफ्राखौ बारा थुला थुथ'लेलै ब्रादा दे गाज्रि दामोन दे मबाइला ब्लु बाराबो आं बिदि ब्लुब्ला होनायावहाय बारा लाइभआव थाया नालाय थुला थुलिबो थुलायनाङा दे गाज्रि मोनब्लाबो दुखु दामोनलै ओमफ्राय एस बि प्रडाक्ट मा होनदों नै बिबि ब्लग 01 अके ब्र होनहरदों आरो जोंनि जुंलि ब्लग होनदों एसे हेल्प खालामना हो आदा गोदान चेनेलखौ जागोन दे आंलाय हेल्प खालामग्रानि बिफाखा खुनु टेनसन गैया आं बयखौबो सापर्ट खालामो बयखौबो सापर्ट खालामनानैसो गारो आं दै ओरैनो हगारा दे सापर्ट खालामनानैसो गारो आं दा बेनिखायनो नोंसोरबो नैबे फिसा चेनेलखौहाय एसके बड' फिसा चेनेलखौ सापर्ट खालामनानैसो गारदे नोंसोरखौबो ओरैनो हगारा आं सापर्ट खालामनानैसो गारो ओमफ्राय भिडिअ हगारबाथाय नायो आरोखि ना ओमफ्राय एस बि ब्लग 01 होनदों एस बि प्रडाक्ट आगै नोंसिनि मा होनदों साहाथिंनो ब्रादार आसा ओमफ्राय दोनिनिय बसुमतारी हाय आदा मा खालामदों हो दङ ओरैनो फंबाय मोजाङैनो एस पि प्रडाक्टआ दानफिनबायलै एस पि प्रडाक्ट 01 ब्लु नुब्ला बा रायदावो अके एस पि प्रडाक्ट आदा ब्लु माने इट जानो हायो आदा सोलायलांबाय फंबाय माने चेनेलाव हाबनो हानाय ब्लु आसा नंगौ माबाया फुरा माबायोलै नै जिखिया जा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दे गाबोनफोरनिफ्राय आं माबा खालामगोन दे गाबोन फैबाय थागोन आं एस पि प्रडाक्ट होनदों नै लाइक दन थेंक इउ गेरेमसा बसुमतारी लाइक दं ओमफ्राय गेरेमसा बसुमतारी गुड इभिनिं ब्र थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव जइन जाफैनो थाखाय ओमफ्राय मनिसा ब्लग एम लाइक डन आदा ओमफ्राय अननान आंनिखौबो साब खालामनान हो दे थेंक इउ मनिसा खुनु टेनसन गैया आं माने सापर्ट खालामनानैसो गारग्राखा नालाय दा बेनिखायनो आंनि फुराना भिडिअ थांनानैहाय माबाफोर हाय बा हेल'फोर नेबानो जाबाय आरोखि ना आं भिजिट खालामगोन दे दै ओमफ्राय माबाया बिबि ब्लग होनदों अके आदा मोना दे आदा आं एस बि प्रडाक्टनि चेनेलजों एड जानो मोन आदा अके जोंगुलि मा होनदों ब्लग जागोन आदा ओमफ्राय मा होनदों बासान्त बर'आ मा होनदों ओंखाम जाबायना आदा जाथ'वाखै जोंना ओंख्रिफ्रालाय रेडि मोनजोबनानै दं मानो होनोब्ला आं जाथ'वाखै आरोना एस पि प्रडाक्ट नुबाय आं आदा अके ओमफ्राय अनसु हाज'वारि मा होनदों नै अनु हाज'वारि बाजै बेनो ना नोमबाजैया बेनो दङ खाथियावहाय नै बेनो लायनाय कमेन्ट नायफादों दे कमेन्ट नायफादों नायनानै लाबानो जाबाय आरोखि नोमबाजैया गगा मोनदों अयथासार मानसिया दाख्लै अखा सिजाबाय थाबायना कमेन्ट नायदों आरो मबाइल गंसेयावहाय थेवबो देखायबाय आङो दे ओमफ्राय फुरा स्टेना आंना फाग्लासोलै ओरैबायदि मावो दा बेनिखायनो गाज्रि दामोन दे ओमफ्राय आं कमेन्ट नायबावनोसैलाय दे लोगोफोर मिथिंगा खुंगुर ब्लग होनदों नै हेल' आदा मा खबर मोजां फंबाय आं नोंनो फन हरनो मोनस्लाबाखैलै बेंगलनिफ्राय हरनायनि थाखाय थेंक इउ दे मिथिंगा खुंगुर ब्लग बेंगलमोन ना माने ब्रादार गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आं नोंनोहाय माबा खालामनो मोनाखै आरोखि ना ओंखाम खुरदोलै जानोसै ओंखामबो उखैबाय माथो ओमफ्राय मा होनो बिबि ब्लग 01 जाय आंजों लोगो गैया लोगो जा लोगोफोर अके लोगो जानो हागोन आरोखि ओमफ्राय खबर सबर मोजांब्लाना लोगोफोर ओमफ्राय फ्राइनहिन खुनु जेबो माबा गैया आरोना नोंथांमोनजों दसे लाइभआव फैनो थाखाय इन्टारेस्टिं रायज्लायनो गोसो जानानैसो आं लाइभआव फैदों जास्ट इम्परटेन्ट नङा मानो होनना बुङोब्ला फुरा नेटनि प्रब्लेमखा आंना ओमफ्राय बि नेटनि प्रब्लेमनि थाखायनो आङो लाइभआव फैनो बायो नङाब्ला आं लाइभआव फैगोन ओमफ्राय जों माखासे भिडिअ बानायनानै आपल'ड खालामोब्लाबो आङो फुरा मोनसे जायगायाव आपल'ड खालामनो गोनां जायो आरोना ओमफ्राय मिथिंगा खुंगुर ब्लगआ मा होनदों आदा बेंगल फैदोनो आदा फाइनालाव
ट्राइ खालामि 11 तारिख दा लांफैनांगोन दे आंखौहाय आंथ' नुवाखै नालाय मालाबा लकेसन हरनांगोन आङोहाय ट्राइ खालामि दे 11 तारिखने फुकन बर' फैयो ब्रादारा जेखिया जा आङो बेंगलाव थाङो बहुत एक्साइटेडखा आङो सिगां बहुत बेंगल बेरायबाय दे मानो होनना बुङोब्ला आं माखासे खामानि मावदोंमोन दे मानो होनना बुङोब्ला आंनि लेबारफ्रा गासै बेंगलनि गोजामोन दे दिनावनो फैयो थाङो मासावनो बहुत मानसि जायोमोन आरो दा बे हिसाबैनो आङो गोबांथार बेंगल जायगाफ्रावबो बेरायदों आरोना ओरैहाय पलासबारि फुथिमारि ओरैहाय मा होनो बार'बैसा फालाकाटा बेनिफ्राय ओरैहाय हासिमारा जलदापारा ओरैहाय आरोखि बहुत बेरायलाबायहैबाय आङो कुनजु नोगोर पार्कआवबो बेरायलाबायहैबाय बेरायनो मोजां ओमफ्राय लाइन थांबाय दे थेवबो दसे नायलाबायनोसै आङो ओमफ्राय मुनु अन आगै अ आसा मा होनखो मुनु आब'आ अननो ओमफ्राय लाइटआथ' थांबाय आंना लाइना थांबाय दां फाग्लासो नालाय कारेन्टआ ओमफ्राय कमेन्ट खालामफिन दे फंबाय मिथिंगा आं दाख्लैहाय कल खालामफिननो नागिरदोंमोन नोङो कल बेक ओमफ्राय आं नों जेब्ला फन खालामो अब्ला आं मोनसे भिडिअ एडिटिंसो खालामगासिनो दंमोन आरोना सासे ब्रादारनि माबा भिडिअ बानायहोनायनि थाखाय ओमफ्राय दा साक्सेसफुल जाबाय आरो बे भिडिअआ फैफिनगोन ओमफ्राय जेब्ला न'आवहाय साक्सेसफुल जाफैयो बे खामानिया आं दाख्लै मोनसे खामानि मावदोंमोन बे साक्सेसफुल जानो थांगासिनो दङ मिथिगोन आरो आंनि चेनेलनि दारैनो कमेन्टखौ नायफिननोसैलाय दे बिरबाय मा होनदों बिरबाय मिक्सआ मा होनदों एसपि प्रडाक्ट भिडिअस नायलायहैना फैबाय आं फुल सापर्ट माम्मी रायलायनाया गलाखा ब्र एसपि एमेजिं रेप सं अके ब्रादारखौ दासो गम मोनदों डेन्जारखा दे स्मार्ट अस्ट्रेलियान साउथ आफ्रिकान बायदिसो रायलायो दै डेन्जारसो ब्रादारा जोंनि ओनसोलनि दे ब्रादारा फरायगासिनो दङ ओमफ्राय गोजोननाय मोनदों लाइभआव थाङा सापर्ट होलायनायनि थाखाय सापर्ट हो थाबैनो डेन्जार जाहैगोन बिथाङा जोंनि ओरैनि टप जाहैनो हागौ आरोखि ना दा बेबायदि रायलायनांगौ आरोखि ना गावजों गाव ओमफ्रायथ' स्मार्ट लखा इंलिश रायलायनाया बयबो थांना नायहैलाय बे ब्रादारनि चेनेलखौहाय ओंखारखोना माखोथाय स्मार्ट दै डेन्जार स्मार्ट मथा मथि गिदिर खेलाफ्राव नुयोना माबायदि रायलायो बिनिफ्राय डेन्जारसिनसो रायलायबावखायो बिथाङा हिन्दी इंलिश एखे रायलायखायो ओमफ्राय रेप संफ्रा नायबानो जाबाय आरोखि ओमफ्राय टाइमाबो जाबायलै लोगोफोर दे माबा जाबाय नै 8:10 जाबाय ओमफ्राय ओंखाम जानायनि टाइमबो जाबाय दे आंना मेदामाबो ओंखाम खुरहैबाय ओमफ्राय मा होनदों मनिषा ब्लग मा होनदों नै ओंखाम जाबाय नामा आदा जाथ'वाखै दासो जानो नागिरदों खुरबाय नै ओमफ्राय अनसु डेलि ब्लग बाजैया होनदों गुड नाइट अके बाजै बाय बाय गुड नाइट चेन्नाइनिफ्राय आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय बाजै आं नोंजों गाबोन कल खालामनानै रायलायगोन दे ओमफ्राय बेजों लोगोसे प्रेबा नार्जारि फ्रम क'क्राझार थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बिराद मा होनदों बिरबाय मिक्स होनदों गुड नाइट ब्र अके ओमफ्राय मा ओंख्रि जोंना थारुनजों अमा ओमफ्राय आंना लाइनाबो थांबाय ओंखाम जानोसै दे बयनिसिमबो गुड नाइट अल दे बाय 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 गाबोन सालबारि फुटबल खेलायाव थांनांगौ आंनिया बाय बाय दे